माबा फानलायथारो बेरायदों जोंहा बेरायदों भुटान रायजो बिदि थाबायबा आखाया मावलाबायो खेमरा खेबनो बुरै बोराय दैया अबेनिफ्राय मोनो इसोराथ' मा हायिं ब्रिज हायिं हेंगिं होलांगारथों ब्रिज बर'नि होलांगारथों दालां जोंहा बेरायफैदों भुटानाव ओमफ्राय होलांगारथों दालाङाव गाखोनो थाबायनो ओरैसि होननाय रावफ्राबो होलांगारथों दालाङाव गाखोनोसै बोराय बुरै थाथ' गिदों फट' खेबदों आंखौ बे मावखाया सान्दुं गोसा गोसा थाबायनाय सोरनों सिखिला होलांगारथों दालाङाव बिरलायलाय थौ थौ सान्दुं गोसाथार बेरायनो फैनाया जा सान्दुं गोसा मा होनदों गिदिरबो जाखांबायसो मालाय ओरैनो स्टाइलनि दोननायानो आयु नारख्लाय हरजोब्बाय माखौ खामफोर जंखर ना मा होनखो माबा मानसिया ओरै ओइनि गोजौनिफ्राय ओरै फैनांगौबा दुद्रुबोनाय बायदि साइस जाखागोन हाजो जायगा जा साइस नुदों सिनारिखौ ओइखौ भिडिअ बानायदोंथ' आरो आङो भिडिअ'आवनो हमगासिनो हाबा जाखांनानै फार्स्ट ब्लग भुटान रायजोआव बेरायफैदों हौवा हिनजाव खोमायाव हमनो नागिरो हौवाखौ लाजिथारा बै सिनारिखौ जा साइस नुदों सिनारिखौ जा साइस नुदों ना गोदान जायगायाव साइस नुखागोन एसे बेरायबाय ओरैनो मोखाङाव जेराव थाङाखै मोखाङावनो बेरायना फैबाय जों थाबायनानैसो गारि सोगोना थाबायनानैसो फैदों जा खिथियाव नायलाय लिरनाया कर'नासो नायलाय ए कर'ना गारि भुटाननि कर'ना गारि आयौ रायलायनायफ्रा मा रायलायदों बिसोरो मोखाङा गोजा खाराखै दा ने खारबाय बुरला जाथारदोंमोन भुटानाव थांखांबाय एबार अरुणाचलाव फैबाय लामा बुद्धिस्ट मन्दिराव थाङो जों आयौ गय बागाना अरुणाचलाव थांलै अरुणाचल बेरायगासिनो लामायानो बाहागो बाइकजोंसो बेरायो जोंना देनां लागोन दा लाथ'वा हाबा जानानै फैसा गैला खालामनांसिगोन
फट' खेबला बाबाया आंगायबाय फट' खेबला हाजोआ सेस नुथारदों आयो लामाया नों सालायनो हागोन हो दावखोनाय हाजोआव बाइकजों होखावदों मन्दिराव थां हायाबा थांला हो मोनफैबाय मोनफैबाय हा जोंथिं गारि बुद्धिस्ट मन्दिर अरुणाचल हाजो बेसेबा गोजौआव फैबाय जों बाइकजों बिथाङा ड्राइभार बाइक ड्राइभार ड्राइभार sih guide भी ड्राइवर को gitu माबा माबि लाबोनांगौ खोमा सिङाव हाबबा माबा माबि लाबोनांगौ खोमा बुद्धिस्ट मन्दिर बेयाव बेरायफैदों जों थांनोसै एबार नों खेबजानो फट' खेबजानो जि मोजां थागोन मा Buddham Sharanam Gacchami आयु फुजारि जाबाय Buddham Sharanam फट' खेबजानो लाजियो बिथाङा Mindrol Wang Pri Thang Jang Gatshal Dharma Teaching Stage inaugurated by Sri Pema Khandu, Honorable Chief Minister, Governor of Arunachal Pradesh, in presence of Padma Shri HED Ford Taxi Green Taxi C4 Super City थांफिननोसै एबार गोजौ गाहाय लामायानो गेद्दा गेद्दिथार मा गामि होनदोंमोनलाय बेखौ मा गामि होनदोंमोन 1700 गामि मा गामि 1700 गामि अरुणाचल हाजोनि 1700 गामि न'फ्रा नुवाखै बायदि 1700 ओइ जों गामि भितर हाबलांगोनदां ना बै लामाजों नुवा गिग्री